थानाय एसेम्बलि इलेक्शनावहाय जोंनि मोदैबारि भिसिडिसिआ माने उदालगुरि जिल्लानि सिङाव गोग्लैयोब्लाबो माने मंगलदै समस्तियावहाय होनांगौ जायो। तो बेबायदि बेलायावहाय नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै मा बिथोन होगोन मोदैबारि प्राइमारि? खुलुमबाय रिपाब्लिक निउसनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ। लोगोसे मोदैबारि आरो भगतपारा भिसिडिसि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोलैयोब्लाबो बर्तमान मंगलदै बिधानसभा समस्तियाव बे भगतपारा आरो मोदैबारि भिसिडिसि प्राइमारि एरिया गोलैयो। बेखायनो जिहेतु बर्तमान इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथामजों लोगो नांनानै जोङो बिटिआर सरकारखौ सालायगासिनो दं। बेबायदि हिसाबै जोङो एबार बिधानसभा इलेक्सनखौबो स्पेसियेलि इउपिपिएल आरो बिजेपि एलायन्स भाबै जों गेलेगासिनो दं, कन्टेस्ट खालामगासिनो दं। बिनिनो जोंहा कलाइगाव समस्तियाव जों फ्रेन्डलि गेलेगासिनो दङ। बेहाय बिजेपिनिबो बिजाथि दङ, जोंनि इउपिपिएलनिबो बिजाथि दङ। माजबाद समस्तियावबो बिजेपिनि दङ आरो जोंनि इउपिपिएलनिबो दङ। नाथाय मंगलदै समस्तिया अकल जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बा बिटिसिनि मोननैल' प्राइमारि दङ, भगतपारा आरो मोदैबारि। बेबायदि हिसाबै जिहेतु बिजेपिजों जोंहा एलायन्स दं, बे ओनसोलनि रायजो राजा आरो जोंनि इउपिपिएलनि भटार रायजोफोरखौहाय दैदेनगिरि आरो खामानि मावग्रा बिथांमोनखौ खावलायदों जे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि गाहाय आफादगिरि बिथां प्रमद बर' सार, जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिसि सरकारनि बिथांनि बिथोन मथै आरो भेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि मोदैबारि ब्लक कमिटिनि बिथोन मथै बे मोदैबारि भिसिडिसि आरो भगतपारा भिसिडिसिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जे फैबाय थानाय 1 तारिख एप्रिल खालि बयबो माने बेहाय बिजेपिनि केन्डिडेट बिथां गुरुज्योति दासखौ सहाय होनो थाखाय आं खावलायदों। आरो लोगोसे बयखौबो मोनसे जौगाथाय थासारियाव थानो, बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बिथां गुरुज्योति दासखौ बिबारनि सावगारियाव होनो थाखाय आं खावलायदों। जिहेतु जोंहा एलायन्स दं, बेबायदिनो कंग्रेस, एआइडिएफ आरो बिपिएफआबो मोनसे महाजुदाव दं। बिथांमोनाबो बेहाय कंग्रेसखौ होनो थाखाय खावलायगोन। नाथाय जिहेतु जों नुबोदों कंग्रेस आरो एआइडिएफनि आरो बिपिएफनि महाजुदा माने झनझटआवनो दङ। बिथांमोना दासिमबो क्लियार नङा आरो बे ओनसोलाव देरहागोना रोखा नङा। बेखायनो फैबाय थानाय गोदान सरकारा, आसाम सरकारा बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि दैदेननायाव सरकारा जाफिनगोन। आरो जाय सरकारा जाफिनगोन बेखौसो जों हास्थायनानै जोङो रायजो राजाफोरखौ दिनै बिबेक भट एबा जौगासारनायखौ नागिरनानै बे जोंनि एलायन्स सरकारखौ लाबोनो थाखाय गुरुज्योति दासखौ समर्थन खालामनांगौ होननानै आं खावलायदों। गोजोननाय थाबाय सारनिसिम। आरो जों बे समावहाय दिनैहाय मोदैबारि प्राइमारिखौहाय माने सामलायनो थाखाय माने इनचार्ज महरै आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिखौ दिनैहाय गोदानै दाफाफिननाय होनाय जोङो बेवहाय नुदों। बे समावहाय जोङो आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि इनचार्ज बिथां सानैनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानो नाजागोन। जेनेबा फैबाय थानाय बिसायख'थियावहाय नोंथांमोना माबायदियै खामानि मावनो नाजागोन? खुलुमबाय। दिनैनि बे आफादाव जिखिनि जोंखौ आंखौहाय आफादगिरि महरै सायख'बाय इनचार्ज हिसाबै, बेवहाय गोजौनि बिथोन बायदि, सेन्ट्रेलनि बिथोन बायदि, डिस्ट्रिक्टनि बिथोन बायदि जोंनि बे मंगलदै समस्तियाव जिहेतु फैबाय थानाय बिसायख'थियाव जों रायजो राजानि बयबो रायजो राजानि सहाय लानानै बा रायजो राजानि जों गामिफोराव हाबनानै जों आफादफोरखौ मोजाङै बिथोन बायदि लानानै जों जेरै गुरुज्योति दासखौ हेफाजाब होनायाव जों खौसेयै मदद होगोन होननानै आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। थ' बे समाव जोंनि गेजेराव दंबावो गाहाय नेहाथारि, जों बिथांनिफ्रायबो मिथिनो नाजागोन। गाहाय नेहाथारियाहाय बेनि सोमोन्दै मा बुंगोन? खुलुमबाय। दा जों दिनैहाय बिबान मोदैबारि प्राइमारिनि जा बिबान मोनबाय एक्टिं नेहाथारि हिसाबै, दा जों फैबाय थानाय समाव जोंनि सेन्ट्रेल आरो डिस्ट्रिक्टआ जाबायदि दैथेन होगोन बेबायदि दैथेनदों जों थांनांगोन। आरो जों मिथिनाय बायदिबा जोंनि मंगलदै समस्तियावहा जोंनि बिजेपिनि केन्डिडेट मानगोनां बिथां गुरुज्योति
दासखौ जों हेफाजाब होनांगोन बेबायदिनो जोंबो माने गामियावहा जोंनि जा बिदि प्राइमारियाव जाखिनि गामि गेलेयो बेफोरबायदि गामियाव जों थाबायनानै फैबाय थानाय समाव जों बिजेपिखौ जोङोहै जिथि होनानो थाखाय नाजागोन आरोखि बेखौनो बुंनानै फोजोब